Guysman, hरनि 12ता जाबाय 12ता बारबाय आरोना 1टायानो जासिगोन अखा फैबाय जोंथिं अखा नै अखा नै Barota 45 1टायानो जासिगोन आरोना नै इन्टारेस्टजोंनो सिखारबाय आं गेजेरावब्लाबो बरिया बरिया टेनसन गैला आरोना जोब अखा हाबाव थिगसे हाबाव नांगौ आरो नांगौ अखाखौ दायो बेसेबां हायो फाय अखाया गाइसमेन उन्दुफिननोसै आरोना दायो बिराद इन्टारेस्ट जाबाय अखा फैनायखौ नुनानै नोंथांमोना मा सानदों दायो अखा फैनायखौ नोंथांमोना मा सानखो लागाव हरनि 12ता 1टानि गेजेराव जाबाय आरोना दायो टाइमा 12ता 45 नांदाय अखाखौ दिन्थिबाला आरोना बरिया गाइसमेन बरिया लागाव bisa ram bisa माखासे अखा फैदों होननानै थान्दा होननानै आंहा इन्टारेस्टजोंनो सिखारबाय नायफानो अखाखौ नेनानै बाय अखा फैनानै थाइजौ थानाया बायहां जालायदों नै थाइजौ दालाया फिथाइफोरा डेन्जार दंखायो नै लामायावनोखा जाहोनियाव बरियानो नै थांलाय फैलाय लामायावनो आरो गाइसमेन एसेबाबो गोजोननाय मोनबाय आरोना दायो गासिबो गोजोननाय मोनबाय जानांगौ एसेबाबो गोजोननाय थान्दा मोनबाय आरोना गोसोफोरखौ कारन बोथोराबो एसे थान्दा जाबाय आरोना दायो अखा फैबाय अखा फैब्लाबो एसेबां मानि माबा जाथ'वाखै आरोना नै दैया नै एसे फैजेनबाय फैनायालाय दा अखायासो मा खालामफिनो आरोना अखा जुदि फैबाय थाया गारफिनोबा हले बे जेबो खामानि होनाय नङा स' जियानो जा एसेबाबो गोजोननाय मोनदों हाफोराबो गिसि जादों ना माबा मोनसे गायनाय गय फुलि गायनाय माबा मोनसे मैगं गायनायफोराथ' एसे मोजां जासिगोन आरोना गोजोननाय मोनबाय आंबो हरनि 12ता बारबायमोन आरोना जोब अखा फैनाय समाव ओरैनोलाय 11टासोनिफ्रायनो एसे माबादोंमोन आरोना अखाया 8टा साराय 8टासोआव एसे थेब थाब जादोंमोन हराव बिनि उनाव थाङै 12टा साराय 12टानि गेजेराव अखाया जोब फैबाय आरोना इन्टारेस्ट मोनबाय आरोना बेफोरबायदि फैनायखौ नुनानै नोंथांमोना मा सानो नै दुब्लियाव एसे दै फैबाय आरोना बे दैमानि दैजों फैदों नाबो मोनो भिडिअ मोननायाथ' बोरैबा थेङा यङा हालेवगासिनो दं आरोना दा बेफोरबायदि दै हाबब्लासो आबादखौ जोंनिया मावनो हायो नङाबाथ' गैया नै हाजोथिंबो बरिया जाना थागोन बोथोरा नै दाउआबो बिरलांबाय स' मा खालामनो आरोना बोथोरा अनोब्लाथ' अनोसै जोबोद मोजां जासिगोन खामानिफोरबो मावनो नङाब्लाथ' फुंनि 4:30निफ्राय 5:30 बेसेबांहालागैल' खामानि मावनो हायो आरोना सान्दुङा ओरैबादि 4:30बानो साना गोजा जाबोखायो अब्ला जों 5:30बाथाय आरो सानानो गोजौ जाखायो गरम जाखायो बिथिं खोब बाराबा 6टासिम हायो आरोना मोजाङै मावनो बिनि उनाव बाब सान्दुङा डेन्जार सोरनिथिं अखा फैखो सोर मोजां मोनखो कमेन्ट खालामना फोरमायलायदो आरोना लोगोफोर जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना हो अननानै दोनथ'नोसै ना नै नुखाबाय नोंथांमोना दै जाहांदोंसै आरोना नाथाय बिथिं गैथ'वा नै बाय गाइसमेन बाय लोगो मोनबावगोन उनाव भिडिअ'आव ना फिनबाय हाजोनि नाजाराया नै